जिहेतु स्कुलावबो जोङो नांजाबनानै थायो आरो जोङो जिहेतु मिडल क्लासनि मानसि नालाय आरो जोङो मानसिफोरजों मिलायनानै थायो नालाय जों मिथियो थारमाने गथ'फोरजों माबायदिहाय प्रब्लेमा फैबाय थायो सोरबा गथ'फोरानो सुसाइड जायो बा सोरबा बेबायदिनो माने उन्दै बैसोआवनो हाबा जायो आरो गाज्रि लामा लोंनाय जानाय बायदि गोबां माने गथ'फोरा बेबायदि प्रब्लेमजों दा बुहुत माबानानै दङ बेनिखायनो बेफोरखौ जेन एसेबाबो जोङो सांग्रांथि होनो हायो गथ'फोरा जेन एसेबाबो बेनिफ्राय एरायनानै फैयो दाथ' मबाइल नायनायाबो मोनसे प्रब्लेम बायदियानो जानानै दङ बेफोरखौ जोङो एसे सांग्रांथि होनो हायो नामा बेनि थाखायनो जों बे मेलखौ खुंनाय जादों बेयाव अजय औवारि सारा फैदो डन बस्क' इउनिभारसिटिनिफ्राय बिथांखौ जोङो गाहाय आलासि महरै लिंबोनाय जादों आरो दा जोङो थेंफाख्रि चाइल्ड प्रटेक्शन अर्गेनाइजेसन बेनिफ्राय जोङो दङ जोंनि मावथिफोरा जिहेतु बर' समाजाव जोङोथ' ओरैनो दा चाइल्ड प्रटेक्शन अर्गेनाइजेसना जोङो 18 इयार्सनि गाहायनिखौ मावगासिनो दङमोन थेवबाबो जोङो सानदों आरो भिडिअफोर मायबा एवारनेस भिडिअफोर खालामनो हायोबाथाय जोङो सानबाय थादो बेखौ आजिखालिथ' बयबो मबाइल लायो नालाय मबाइलावनो जों एवारनेस भिडिअ लाबोनानै बेनि फारसे एसेमान सांग्रांथि होननानै सानदों आरो बेखौ जों खालामनो नाजाबायानो थादोंमोन नाथाय खालामनाय जाथ'वाखै आरो जिहेतु बैसोरनिसिम माबा मोनसे खावलायहरगोन नामा जिहेतु औ बिथांमोनखौ ना औ बिथांमोना बेबायदि खालामनो नाङा मानो होनबा जुलि जाखांनायनि उनाव जोंहा न'खर थायो गथ' गथाय थायो सासे हिन्जावा जुलि जाखांनायनि उनाव थांनायनि उनाव गोबां प्रब्लेम फैयो आरो माने हमना ला गथ'नोबो बिमानिनो गोनांथि जायो न'खरावबो मोनसे न'खराव जुदि बिमायानो बेबायदि थाङोबाथाय बिमायानो बयनिख्रुइबो इम्परटेन्टसिन मोनसे न'खरनि थाखाय बेनिखायनो गोबां प्रब्लेमा फैयो आरो बेबो जे खारलांनानै मोजाङै जायगा मोनहैगोन बा मोजाङै जाहैनो हागोन बेबो नङा माने बेयो थांनाय लोगो लोगोनो बेहाबो गोबां प्रब्लेम जानानै फैयो बेनिखायनो बिसोरो माने आजिखालिथ' मबाइल लानानै गोबां बेबायदिनो गाज्रि लामाजों थाङो नालाय मबाइलखौ गाज्रि खामानियाव बाहायो बिसोरो बेबायदिनो माने एसे गोसोनि गोजोननायखौनो माने गोजोननाय होननानै लायो नाथाय जोंनि गोजोननायादि बबेयाव दं बेखौ बिसोरो साना आरो जोंनि गोजोननाया बबेयाव दङ जोङो जेब्ला गावनि न'खौ मोजाङै लाखियो आरो गावनि गथ' गथायखौ मोजां खालामनो हायो बेयावसो जोंनि बांसिन गोजोननाया थायो बेखौ बिसोरो बुजिनांगौ आरो माबे हान्जानिफ्राय नोंथांमोना दिनै बे एवारनेसखौ लाफैदोंमोन औ जोङो थेंफाख्रि चाइल्ड प्रटेक्शन अर्गेनाइजेसन बेनिफ्राय जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों जोङो 2018आव बेखौ जोङो थेंफाख्रिखौ ओरैनो जोङो एसेमान माबानानै दोन्दोंमोन एस्टाब्लिस खालामनानै दोन्दोंमोन बेनिफ्राय जोङो माने गथ'फोरनि बेबायदिनो माबा जानाय सुइसाइड जानाय बा उन्दै बैसोआव हाबा जानाय बेफोरखौ जोङो खाथि खालानिखौ एसे नायबोबाय थादों आरो नाजाबोबाय थादोंमोन आरो गोबाङाव जाफुंसार जादों बा गोबाङाव जाफुंसार जानोबो हायाखैबो जानो हागौ मानो होनबा जोंना उन्दै बैसोआव हाबा जानायखौथ' माने जोङो थांबाबो माने समाजनिफ्राय बारा सापर्ट होनो नागिरा आरो बेनिखायनो माने जोंनि बे ओनसोलावहाय माने आङो आसाम डन बस्क' इउनिभारसिटिनिफ्राय फैदों सासे कअर्डिनेटर हिसाबै आरो जोङो बिटिसिनि गासै डिस्ट्रिक्टफ्रावनो खामानि मावगासिनो दङ आरो बेखौ लानानै माने ससियेल एन्ड बिहेभियार चेन्जनि सायाव खामानि मावगासिनो दं बेजों लोगोसे जाय माने उन्दै बैसोआव हाबा जानाय बे मोनसे जोंनि गेजेराव गोबां जेंनानि जानानै दङ जाय जेंनाखौ जोङो एवेयारनेस प्रग्राम बा सांग्रांथि मेलनि गेजेरजों सुस्रांलांनो थाखाय नाजागासिनो दङ लोगोसे बेयावहाय टिन सुसाइड जायफोरा माने उन्दै देरफुनाय सेंग्रा सिख्लाफोराहाय जों माने कर'ना बोथोरनिफ्राय नायोब्ला गोबां माने मानसिफोराहाय माने फरायनायखौ लानानै बा गोबां जेंनाखौ लानानै सुसाइड जागासिनो दङ नैबे जेंनाफोरखौहाय बोरै सुस्रांनो हागोन बेखौ नोजोर बोनानै जों माखासे सांग्रांथि मेल लागासिनो दं आरो गथ'फोरखौहाय बेफोरबायदि जेंनानिफ्राय माबोरै बोखांनानै लाबोनानै आवगायहोलांनो हागोन बेखौ नोजोर बोनानै जों प्रग्रामखौ लानाय जादों दिनै बेयावहाय दायो जोंनि गेजेरावहाय उन्दै बैसोआव हाबा जानायखौ नोजोर बोनानै बुङोब्ला गोबां माने गथ'फ्राहाय सोलोंथाइनि आंखालाव जागासिनो दङ आरो बिमा बिफानि मोजां दैदेननाय मोनैयाव बा गिदिरफोरनि मोजां बोसोन मोनैयाव नोजोर होयो बेफोर जागासिनो दं लोगोसे न'खरावहाय रांखावरिनि आंखालाव गोबां फरायनो मोनै जानाय लोंनाय उसुबिदानि थाखाय बेफोरखौ लानानैहाय बिसोरो जागासिनो दं खिन्थु बेफोर थासेयावबो जेनेबा जोङो गोबां सरकारफ्रा सुबिदाफोर होगासिनो दङ माबायदि बिसोरो माने आवगायलांनो हागोन बा उन्दै बैसोआव हाबा जानाया आयेननि नोजोराव माबायदि मोनसे दायनिगिरि बा जोंनि समाजाव माबायदि गाज्रि गुबुंले आबहावा लाबोयो नैबे बुस्थुफोरखौ जोङो बोरै फोसाबलांनो हागोन नैबेखौ नोजोर बोनानै गथ'फोरनो जाय बुस्थुखौ बुजियाखै बे जिनिसफोरखौ बिसोरनो बुजिहोनानै जों बिसोरखौ माने एसेबाबो सोलायनाय लाबोनो हागोन होननानै सानो नाथाय गोबां लाइमोनफोरा दि फेग्रा मुवा जायो बेनि सायाव माबा मोनसे सांग्रांथि खालामदों नामा
बिनि सायावबो खालामगासिनो दं आं गसाइगावबो खालामदोंमोन रिसेन्टलि आङो उदालगुरियावबो खालामदों जायखौ जों साबस्टेन्स एब्युज एन्ड इउथ होननानै बुङो जायनि थाखाय जों जोंनि बिटिसि ओनसोलावहाय गोबां सेंग्रा सिख्लाफोरखौहाय ड्राग्स जानायनि अनजिमाखौ बांनाय नुगासिनो दङ आरो खोनानाय आङो माखासे मानसिफोरा खोन्थादों जोंनि सालबारि ओनसोलावबो गोबां हाइ स्कुलनि फरायनाय सेंग्रा सिख्लाफ्राबो माने बेयावहाय माने जानायफोरखौ बाहायगासिनो दं होननानै बे मोनसे जोंनि थाखाय बहुद गिख्रंथाव बायदि बुंनो हागोन जोंनि जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय जायखौ जोङो बेनि थाखायबो जों सांग्रांथि मेल होगासिनो दङ मानो होनोबा ड्राग्सखौ मानो थाखाय जायो नैबे बुस्थुफोरखौ जोङो ग्रास रुट प्रब्लेम्सफोरखौहाय नोजोर बोनाया जोंनि थाखाय गोबां इम्परटेन्ट बेनि थाखाय जोङो ग्रास रुट प्रब्लेमफोरखौ नायनानै गथ'फोरखौ माबायदि बुजायोबा बेवहाय गोबां समाजा लानो गोनां दायथ'फोर दङ पेरेन्टसा लानो गोनां दायथ'फोर दङ बिदा फंबाय बा गामिनि सासे जोङो धोरोमनि इनस्टिटिउसनफोर दङ बा स्कुलफ्राबो लानो गोनां दायथ'फोर दङ जायखौ जों सांग्रांथि मेलनि गेजेरजों गथ'फोरनि गेजेराव बा गिदिरफोरनि गेजेराव बुजायनानै होलांगासिनो दं जायनि थाखाय जोङो बे बुस्थुआ बेफोरबायदि खालामबाय थायोब्ला माने कन्टिनिउसै सांग्रांथि मेल लाबाय थायोब्ला सोलायनायखौ लाबोनो हागोन होननानै जोङो मिजिंथियो गार्जेनफोरनिसिम माबा मोनसे खावलायहरगोन नामा जिहेथु गावबा गावनि फिसाफोरखौ माबायदि सांग्रांथि खालामनांगौ होननानै जोंनि गेजेराव गार्जेनफोरा मा जायो गोबां समावहाय माने गथ'फ्राहाय बहा थांदों मा खालामदों माने स्कुलाव थांदों नालाय स्कुलाव थांदों बा बहाबा लोगोफोरजों नालाय लोगोफोरजों थांदों बेखौल' माने मिथियो बा सोरबाया मिथियाबो जानो हागौ खिन्थु गथ'आ थांनानै बेवहाय मा खालामहैदों मा खालामनो हायाखै सोरजों थांदों बहा थांदों नैबे बुस्थुखौहाय माने नैबे बाथ्राफोरखौ बिसोरो बारा केयार खालामा जायनि थाखाय गथ'फ्राहाय माने बिसोरनि थांनाय लोगो लोगो मा गोरोन्थि खामानि मावहैदों नैबेफोरखौ मावनो थाखाय एसे बोलो मोनो आरो लोगोसे जेनेबा मबाइलफोरावबो गोबां माबाफोर जायो बा वेबसाइट भिजिट खालामनायफोर जुदि बिमा बिफाया मबाइलखौ मा रोखोमै बाहायगासिनो दङ बबे वेबसाइटखौ भिजिट खालामगासिनो दं बेफोर बुस्थुफोरखौ जों मोजाङै नोजोर होयोब्ला माने जों मोननो हागोन दे गथ'फ्रा माने मा खालामदों मा खालामबाय जों नोजोर होयोब्ला जोङो माबा खालामनो हागोन लोगोसे गथ'फ्राहाय माबा मोनसे गाज्रि खामानियाव माने मावदोंब्ला बिसोरनि मोनसे आखुथायावहाय माखासे सोलायनाय फैयो जायखौ जों नोजोर होनो नांगौ जायखौ नोजोर होयोब्ला बिथांमोना जोङो मा समाव माबायदि खालामनो हागोन नैबे बुस्थुखौहाय नोजोर होनो हागोन लोगोसे माखासे बुस्थुखौ जों नोजोर होनांगोन जे जेब्लानाखि बेमार होननानै बुङो देहायारि बेमारबो जानो हागौ गोसोआरि बेमार जाय देहायारि बेमार जों बेखौ माने मेगनजों नुनानै गथ'आ बेमार जादों बा मोनसे प्रब्लेम जादों बेखौ जोङो फोसाबनो हायो नायनानै जों डक्टरनाव लाङो नाथाय गोसोआव जानाय बेमारखौ जों मोनसे अबजारभेसन गथ'आ माबायदि माने रोखोमनि आखुथाय लाबोगासिनो बिहेभियार खालामगासिनो दङ बेखौ नोजोर होनानैसो बे बुस्थुखौ जोङो माने गावनो बिमा बिफाया बा खाथिनि गथ' लोगोफ्रा बा गिदिरफ्रा बेखौ नोजोर होनांगोन अब्लासो जों गथ'आ माबायदि खालामदों गथ'जों माने फ्रेन्डलि हिसाबै रायलायनांगोन अब्ला फ्रेन्डलि हिसाबै रायलायब्लासो बिसोर गावसोरनियाव मा जादों जेंना जादों बेखौ नोजोर होनानै बिसोरो खोन्थायोब्ला जेनेबा जों बे हिसाबै माबायदि थेरापि लानांगौ सोरनोबा काउन्सिलिं खालामनो देखायहैनांगौ नामा माबा मोनसे जादों नामा माबा मोनसे प्रब्लेम दं नामा नैबे बुस्थुखौहाय जोङो दबथायनो हागोन बिदिजोंसो जिहेतु नोंथांमोनाव जोबथि सोंलु हिसाबै बेखौ सोंनो नागिरदों नोंथांमोननि खामानिया जोबोद बाख्नायथाव नाथाय गोबां फरायसालिफोराव बेफोरबायदि एवारनेसखौ नाथाय नांगौ सोरबाफोर जुदि फरायसालिफोरा जुदि लानो गोसो दंबा नोंथांमोना माबा मोनसे खावलायहरगोन नामा फरायसालिफोरखौ जुदि सोरबाया लानो गोसो दंबा बेयाव जोङो जेब्ला अरायबो रेडि जों सासे माने जोङो समाजनि जौगानायनि बा समाज सोलायनो थाखाय जों खामानि मावगासिनो दङ जेब्लाबो जों रेडि जुदि बिथांमोना खावलायोब्ला मानोना मोनसे खोथाया जाहैबाय जों डन बस्क' हिसाबै जों खालामगासिनो दङ खिन्थु जोंहाबो फान्डिंनि थाखाय माखासे समाव खम जायो आरो माखासे समाव रां गैयाबा जों माखासे बुस्थुखौ खामानिखौ मावनो हाया जाहैयो जायनि थाखाय जों माने जोंहा लिमिटेड नाम्बार अफ इभेन्ट्स ना माने लिमिटेड नाम्बार अफ इभेन्ट्सनि थाखाय जोङो खालामजोबनो हाया गासैखौ काभार खालामजोबनो हाया खिन्थु जुदि सोरबाया लेंहरोबा डेफिनेटलि जोङो थांगोन आरो बिसोरखौ जोङो बेफोरबायदि कन्टेक्ट नाम्बारफोर हरगोन नामा कन्टेक्ट नाम्बारथ' दङ आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ लानो हागोन आंनि कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 9706841052 बेनो आंनि कन्टेक्ट नाम्बार